Hi everyone, nोंथांमोन बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ बावहरनाय थालायबाय। स' नोंथांमोनहा माबोरै दं? आंबो मोजाङै दं दासान्दि इसोरनि अननायाव। ओमफ्राय लोगोफोर दिनै मोनसे ब्लग लानानै फैलायबाय। नोंथांमोनहा नायनो इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय नायनानै लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव आरोना लोगोफोर भिडिअखौ। ओमफ्राय दायो आं नै ओंखारखाबाय। जोङो रिजर्टआव थांनो नागिरदों आरोना। ओमफ्राय बेजों लोगोसे आं दिनै ब्लग लालायबाय आरोना नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय। ओमफ्राय दायो आं लोगोफोरखौ नेगासिनो दं ओंखारनानै। ओमफ्राय दायो थांनोसै लोगोफोर। दायो लोगोफ्राबो फैगासिनो दं आरोना। आं बिसोरखौ नेगासिनो। थांनो बाजै ब्लग भिडिअ बानायदां। ओमफ्राय लोगोफ्राबो फैगासिनो लोगोफोर आंना थ' फैगासिनो दं उनथिंहाय। दायो आं बिसोरखौ नेगासिनो नालाय फैगासिनो दं नै जोंहाना नै फैजोबबाय नो आंना लोगोफ्रा नुवाखै आयु मारिया गावसोरसो सिदा सिदा जिरायलायो सालायबाय गावनि गासैबो बेगाव बुंजोबसै जाना बेगानो आंनानो जायगा गैया बिसिनिखौल' दासोसै जों सानैखौ सोला लाथ'नांगौ लाथ'जोबगोन दंबावो बेयाव नों थांनो रोंगा मालायना बुरजा थांबाय दायो थांदोंनोसै लोगोफोर टट'जों जोंहा लोगोफ्रा दंबावो बिसोरल' नङा बुरजाथार जोंना नायलांबाय थादो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नै जों दायो गासिबो लोगोफोर गोजा टट' गाखोजोब्बाय आरोना जोङो रिजर्टआवहाय टट'जोंसो थांगोन आरोना दायो बयबो गाखोजोबना लाबाय थांगासिनो नै जों बयबो आरोना गासै जोङो साबा आरोना थांगासिनो जोङो ओमफ्राय नायलांफाबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे नोंथांमोनहाबो ओंखारनो रोंलायलाङासै मोनफैबाय लोगोफोर मोनफैबाय दायो मोनफैबाय हाय हाय बारलांनोसै दायो गारिया नोगोर स्पिड सफैबाय लोगोफोर फाइनालि एकदम रिजर्टआव आरोना बै सान्दुंआव थाखायनो सिनाया माने र' देखायनि आं नोंसोर फाइनालि लोगोफोर सफैबाय सफैबाय फाइनालि बाथौ केराइ रिजर्ट सिनायालै गेट दंबावो आरो बिसिनाव सोंहरदों खामानि मावग्राफोरनाव लोगोफोर फाइनालि सफैबाय नै लोगोफोर जोङो बाथौ केराइ रिजर्ट सिङाव आरोना लोगोफोर बेनो आरोना सिंनि एरियाया ओमफ्राय नोंथांमोननो जा एसे हायो बेरायनानै देखायनोसै नैबेयो स्टेज प्रग्राम आरोना लोगोफोर दा खाथियाव थांनानै देखायहैगोन आं नोंथांमोननो दे लोगोफोर दायो नै जों दासो हाबफैहांदों नालाय थांबाय थानोसै ओमफ्राय नैबेयो सुइमिं पुल आरोना लोगोफोर थांनि बेयावबो थांनानै देखायहैनि नोंथांमोननोबो एसे
जा एसे हायो देखायनोसै नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांफाबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ नै लोगोफोर सुइमिं पुल दिनैसो नुफैफेरबायलै सयथिंबो दा दैयावल' जाब्बाव थांदों आंना मबाइला थैखागोन आं दोखो दोखो गाबखागोन न'आ रिंजोबो दा ओमफ्राय नै लोगोफोर सुइमिं पुल खाथियावहाय उन्दैफोरनि गेलेग्रा दं आरोना बेवहाय जोंबो दसे बेरायबाय मानि दाथ' क्रिसमासनि सिजनमोन नालाय लोगोफोर ओमफ्राय डेक'रेसनाहाय क्रिसमासनि डेक'रेसन जानानै दं आरोना दासान्दि ओमफ्रायो साननैसो उनावहाय निउ इयारनि डेक'रेसन खालामसिगोन आरोना बिसोरो दाथ' नै मेरि क्रिसमास हेपि मेरि क्रिसमास ना क्रिसमास सिजन नालाय नै बेखौ सेन्टा क्लस ना मा होनोथाय आंबो बारा मोजां मिथिया नामखौ माने ओमफ्राय बेजोंहाय फट' लाजोब्बाय आरोना बयबो ओमफ्राय नै भिउआ बिदिनो आरोना लोगोफोर बिथिंजाय ओमफ्राय आङो सिङाव थांनानै देखायबावनोसै नै बेहाय स्टेज प्रग्राम जाग्रा जायगायावहाय फैबाय आरोना जों बेजोंहाय ओरै थाबायबोबाय आरोना जोङो ओमफ्राय बिनि एरियायाबो बिदि आरोना बेनि एरियायाबो गुवार आरो बिराद मोजां ओमफ्राय नै बिसोर न' नुनायफोराथ' बेवहाय जानाय लोंनाय सोलियो आरोना गोसोबायदि अर्डार होनानै बेवहाय आराम जिरायनानै जानो हायोना लोगोफोर ओमफ्राय जोंबो एसे बेरायबाय आरोना एसे नोंथांमोनहाबो आंजों लोगोसे नायलांफादो आंनि बेरायनायखौहाय दायो नै मैदांगुर बेबायदि लिरलायनाय दंना ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम थांनाय आंबो ओमफ्राय नुहैनाय एसे नायदिंनानै लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामबाय आंनि नायदिंनायजों लोगोसे नोंथांमोननोबो एसे देखायबाय सोरबा नुवाखैबा नुबायबाथ' नुबायसै सोरबा बांसिनानो फैखायो आरोना ओमफ्राय सोरबा सासे सानै थाङैबो थायो आरोना जेरै आंबो थांफेराखैमोन नैबेहा नांगाल जुंगाल लिरनाय आरोना ओमफ्राय दाथ' क्रिसमासनि डेक'रेसननि थाखाय स्टार्ट होजोबनाय आरोना जेरावबो डेक'रेसनानो दा क्रिसमासनि आरो ओमफ्राय सोरबा थाङियाथ' थाखायो नालाय बिनि थाखाय आङो एसे देखायना होबाय आरोना ओमफ्राय इसिबां मानि देखायनोबो हायासै जा एसे देखायनो हादों बेजोंनो नायलांदो आरोना लोगोफोर आंजों लोगोसे ओमफ्राय नैबाव दसे जिरायनो होना हाबबाय आरोना जों खाम जथायावहाय बेवहाय दसे जिरायना थासै होननानै माने थाबायै थाबायै मेंबाय नालाय बिनि थाखाय दसे रेस्ट लानो होननानै बेहाय जिरायनानै थाथ'बाय आरोना जोङो ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर आंजों लोगोसे भिउआथ' बिराद मोजांखा आरो बिराद स्टेन्डार्ड सेन्टा क्लसआ एसे समायदों जायगाफोरखौ नायदो लोगोफोरा आयौ बाबाय माने फार्स्ट टाइम आं बे जायगायाव फैदों आरोना लोगोफोरनिफ्राव बिराद दुखु मोनदों मोनायाव फैनाय मोनबा मोनानि लाइटजों साबसिन नुगौमोन आरोना दायो सानाव फैबायना जोङो ओंखायनो एसे बरिं जाबाय आरोना मोनायाव फैबाथ' थांनोनो हागौमोन बिराद साइज फैदों बिबार सानखालि ना सानखालि बिदिनो भिडिअ बानायबाय खावब्ला नुजाफैबाय थागोन जाबाय दायो आङो सान्ता क्लसखौ देखायनो नोंथांमोननो देखायहैनो माखै फै सान्ता क्लस नायना ला लोगोफोर बिथांखौहाय सेन्टा क्लस बुङो ना मा बुङो आंथ' मिथिया
बहुद बरिया मोखाङा किउटिथार माने प्रिटिनो आं बिराद मोजां मोनो वाव थ्रि सेन्टाक्लजआ मालाय फेम्पास फुलायलायदों दायो लोगोफोर जोङो थांनोसै आरोना दायो थांफिनसै ओमफ्राय लोगोफोर जोङो रिजर्टनिफ्राय थांफिननोसै आरो दायो थांफिननायनि रौना होबाय आरोना जोंना उनथिंजाय टट'आव फैगासिनो आरोना जोंबो दायो थांफिननोसै बारा गोबाव थाबाय थाला लोगोफोर थांफिननोसै लोगोफोर दायो जायैसै बेखौबो हाबाय नोंथांमोनखौ सेयार खालामसै आरोना लोगोफोर दायो थांसै जों गाखोजोब्बाय मानसिफ्रा थांसै गाखोनोसै ओमफ्राय भिडिअखौ एसेयावनो दोनथ'सै लोगोफोर